फायनाय क्रिसमास ताई इंग्रेजी बिसिकेटालनि हास्टेनि ताई हाकतर भारतनि जत लोकरबनो पैफ्लाया खाजाने हामबाय रहरो मो क्रिसमास ताई बिसिकेटाल 2023 जत लोकरबनो हामबाय खुबामा रुथुं जतनि बागैनो हामबाय फाइथुं आताई मो क्रिसमास ताई इंग्रेजी बिसिकेटालनि 2003 वो तिब्रा हास्टेनि हानि बेसाद तिब्रा दफारनिबो आसु बिसिकोबामा रुगै जे शांतमाय माने बोबो क्रिसमासनि चिनि जिसु ख्रिस्ट ताई बिसिकेटाल 2023 जोंनो चिनि सांमुनो पपुलर खाइथों आसुमा हामबाय।